आरो बुंना होखांनायनि उनाव दा रायलायना मा मोनबावगोन दे जेनेबा आं नोंखौ सिगाङाव मा होनामोन नों आंजों फैनानै मोजां आफस जाबाय होननानै होमबा दाया सोरनिलै बिफा सानना नायलाय नोङो। हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' जेरैखि जाया मानो दायो आं नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान आपडेट भिडिअ लाना फैदों आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना गोबाङानो खोनाखाबायबो जानो हागौ आरो गोबाङानो खोनायाखैबो जानो हागौ। थ' जायखियानो जादोंला बे समावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामलिया सिदानो डिसक्लेमारखौ लगायदेरना होलांनोसै नोंथांमोनालाय भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय अब्लासो बुजिनो मोनगोन आरोना लोगोफोर। थ' जियानो जा नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ ना। थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना गोबाङानो खोनाखाबायबो जानो हागौ गोबाङानो खोनायाखैबो जानो हागौ नङा होमबा लोगोफोर। थ' आंबो बे मोनसे भिडिअखौहाय फेसबुकनिफ्रायनो मोन्दों आरोना लोगोफोर बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायनानै खोनासंलांबानो जाबाय आरो कमेन्ट्स खालामबानो जाबाय नङा होमब्ला। जानो हागौ मिथिखाबाय आं मानि थाखाय बुंदों बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङा होमब्ला। जोंनि बर'नि सासे जाखांफु कमेडियान दैदेन औवारिया थांनाय 3-4 दाननि आगोलावहाय जियालाव जिहेतु मोनसे कल रेकर्डिं भाइरेलनि दारै बिथाङा जेराव थांदोंमोन आरोना लोगोफोर। थ' बे जेराव थांनायनि उनावहाय जिहेतु दैदेन औवारिनि बिसि बिथांनि हिनजावा आरोना लोगोफोर। थ' जेलाव थानाय समाव दैदेन औवारिया थ' बेखौ नायनो थांदों जिहेतु दैदेनखौ नायनो थांनाय समावहाय सासे सुबुङाहाय सेंग्राया दैदेन औवारिनि बिसिखौ लाना थांनानै गारियावहाय माने उन्दुनो ओंखारनायनि टेब्लेट जाहोनानै मोनसे गाज्रि सलुखौ लादों होननानै खोनानो मोन्दों आरोना लोगोफोर। थ' जियानो जाथोंला लोगोफोर गिबियावनो फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोननि सेराव बिथांमोननि जिहेतु कल रेकर्डिं भाइरेल आं बेखौ खोनासंहोलांगोन नोंथांमोना जोबजासिम खोनासंलांबाय थाबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थ' खोनासंलांदो नोंथांमोना अब्ला खोनाबाय फिसाला आं नोंखौ जिखुनु नोंखौ लोगो हमगासिनो दं अबे जायगायाव लोगो हमनो आं थांगासिनो। नङा नों खोनासंग्रो नों ओमफ्राय आंथ' दा बुंना होजोबबाय आरो बुंना होखांनायनि उनाव दा रायलायना मा मोनबावगोन दे जेनेबा आं नोंखौ सिगाङाव मा होनामोन नों आंजों फैनानै मोजां आफस जाबाय होननानै होमबा दाया सोरनिलै बिफा सानना नायलाय नोङो। आं जेबो सानाखैमोन खालामनोसै होननानै नों आंजोंहाय नुजाफैयासैबा नों दा अबहाय दं? आंथ' दा न'आवनो दं आं स्कुलाव थांगासिनो। ओमफ्राय नों दे आनननि सिगाङाव बुंहरबाय थानानैलाय मा मोनो आननालाय मा मोनथिगौ दाया नोंसो नोंहा नै खोनाबाय आंना जोंनि लोगोफोरजों ज' खिथादों नालाय ओमफ्राय आंना खिथाबाय थादों माखौ खिथाखो आं बेखौ मिथिया। आं दिनैसिमबो आंनि हिनजावजों लागायलायदों खालामलायदों आंनि हिनजावखौ बिदि खालामदों मादों आं बेखौ दिनैसिम नोंनि हिनजावनो खोन्थाहरबावाखै दाबो बुजिबाय नोंखौ अननानैनो। खोनाबाय ओइ फिसाला नोङो जिखुनु नोङो फैदो आंबो थांगासिनो दं दसे र'। खुसुआव जों मा खालामगोन ओमफ्राय जेनेबा खुसुआव मा खालामगोन जेनेबा दे लोगो हमनानै आं नोंजों एसे देखा जानो लुबैदों। आं देखाखौलाय मानो नांबावगौ दालाय देखाखौलाय मानो नांबावगौ आंनि न'खरखौ आं दंस' खालामखानाय जाखाबाय आरो मा रायलायनानै मा लाब दंबावो। मैया दाख्लैहाय नोङो दुर्गा फुजानि लोखि फुजानि दुर्गा फुजानि सिगां नोंखौ आङो मोजां फैसाखौ हरफिनदो होनना बुंबाय आङो नोंखौहाय। आङो हयथ' फुजा जोबबानो जों लोगो रायज्लायगोन होननानै बुंदों आं नोंखौहाय। आरो जेनेबा दे आंनि हिनजावखौ नोङो अनेक बायदिसिना खोन्था नोङो खालामबाय जेनेब्ला बेफोरबायदि थांनो गोसो गैयैखौनो बेफोरबायदि खालामबावबाय नोङो आं बेखौ जेबो सानबावाखैमोन मिथिबाय। फिसाला बे खोथाखौ दा नों आंजों जेरैबा नोङो आंजों लोगो नागिरदों नों गासिबो मोनथिजोबगोन नों माबायदि खोथाखौ बेखौ नों आं फेस मोनथिजोबगोन नों आं नोंखौ दाख्लै नोंलाय मेरला खोथा दं होननानैहाय नोंखौहाय सोर नुदों सोर नुवा गासिबो आंनाव फट' जोबो नों लांनायखौ रेखायाबो नुदों मिथिबाय। सोर रेखा नोंखौ सिनाया? नोंखौ सिनाया बे रुमावनो थायो बे रेखाया। दे दाहाय फन बुगोन आं। बेनोमोन लोगोफोर निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो खोनाखाबाय मोनथिखाबाय बिथांमोननि जिहेतु कल रेकर्डिंआवहाय बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय नोंथांमोना खोनासंलांनानै हमदांनो हाखाबाय मोनथिखाबाय नङा होमब्ला लोगोफोर आरो बेनि गेजेरावहाय आरो आं दायो बांद्राय बुंबावनो होननानै सानाखै आरोना लोगोफोर। थ' साननैसो सिगाङावहाय जिहेतु
दैदेन वारिया जेलनिफ्राय फैनायाबो बांद्राय बावाखैमोन नालाय थ' बेनि उनावसो नैबे मोनसे कल रेकर्डिंआ फिन खेबसे भाइरेल जादों होनना बुंनाय खोनादों आरोना लोगोफोर बिथांनि जिहेतु बिसिया सासे सेंग्राजोंहाय गाज्रि सोमोन्दै बेफोरबायदि सुलु लादों सेंग्राया होननानै बेफोरबायदि गोबां बानसावदों नङा होमब्ला लोगोफोर जियानो जाथोंला लोगोफोर बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय नोंथांमोनाथ' अलरेडि कल रेकर्डिंखौ खोनासंनानै मिथिखाबाय नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनायाव बेफोरबायदि भिडिअखौ आं लाबोनायाव नोंथांमोननि सेरावहाय आंनि फारसे माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर थ' जोबथारनायाव आरो नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला थ' जायखियानो जादोंला लोगोफोर नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौहाय नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदि आपडेट भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय